zaka kebamane taro bugrano hanya shalai kunuka ini kebayang dai kunuka ini kebayang dai kunuka kami shalai ka bazar bazar baika. But with greatest achievement chini bubagra saptar mumbai जों tripartite agreement sign खायखा ओ accord chini buskang sal ni bangai belaina nangkuk manis omo o accord boy kida जों tawa pano mui tomawo 1984 ro ADC accord sign khaibani chini Bijoy Rangfol TMP accord sign khaibani boy kida tabok bu chini borok rongni ham khaini bangai third time accord belai important accord o accord ro जों जे मानाय कुनो ब्लाड सेट इंयावै गणतन्त्रनो बिश्वास खायमानि बिसिंतै जों तानि एकर्ड जों मालायो दिनै हायनि बावै जों बेलायखे खाथुम खाजा इंगानि बाटा दिनै हायनि बावै आं जतनो आनि खा काहाम याफावो दै दिनै सकांसिं पाइथाक जरा अमो परै जों जिनि सिखौ सुथुक जिनि ब्लक कमिटि थेके जों एरेन्ज खायजाक दंबो सालायनाय सालाय मानि परेबो जतनो थांलाय बायजावनो निराव जाया खेता थांबाय जादि अमो चिनि ब्लक कमिटिनि यापाय हिखाका वैनो निरावबो चिनि उ सालाय मुं सिकन सुजुफानो अर जागाव अंशग्रहण खायबै थांबाय जादि आं निरावनो जतनो कयनो सबानोबो जेंसाय रखा चिनि बुबाग्राय लकथों ग्रेटर टिप्रालेन दायतिनो मानथों चिनि एग्रीमेन्टबो जतनि खावो चिनि हानि बोसारावनि थारिवो अमो हामारि कप्लंसथों हामबाय एश्योरेंस माखा 2 तारिखो जों रिटेन एश्योरेंस माखा जे खायनाय होनो बरियागल चिनि बुबाग्रा दिसन नाखा दिनै जों बोसकांगो आगौनानि बागै चिनि दाबिनो सारनानि बागै चिनि जे एकर्डनो सारनानि बागै जे गसेनाय बरनो जों ताबनिवो हानिबांनो लगे मारबो दिनै जोंनो रया के जोंबो बरनो गुरै चिनि बुबाग्रा क्लियरलि मेफ्राबो भिडिअ मेसेज सावो जों जत दिन पर्यन्त सुनो जेरनाय सिपिएम बायबो कक सालायखा कांग्रेस बायबो कक सालायखा बर कइसेनो रिटेन एश्योरेंस रयमेया चिनि बुबाग्रा जे फजागानि प्रोग्राम खायके सुनो कन्स्टिट्यूशनल रिटेन एश्योरेंस र खायै चलो छंदना हिगो सेके जों गबाय दंनाय होने दिनै जों माखा होम मिनिस्ट्री नि होयते जों माखा ता चिनि तिप्रासा लुकुरक जों मा बुजिनाय जे जों थानसा खेब बुबाग्रानो लगेरबै फाइट खायखांके बोसकांगो जों सक्सेस ओंनाय ताबो अमक राइट डाइरेक्शनो या प्रिसेलाय मानिसि राइट डाइरेक्शनो जों या प्रिसेखा जोंनि बुबाग्रानि नेतृत्व अर जागावो जों ससियेल मीडियावो सुइने अर जागा किलावो आसबै दुगान पादो सानाय अमो हाय कायनाय मंसा साया सामं साया अमो हाय गोबां मा साजानाय हायसि आइबो जोंनि बुबाग्रा जेफ्रो ब्रो एकर्ड बुरु र अ जागानो मा तंनाय त्रिपुरावनो मा तंनाय हाय होनै साफरो गोबां मा त्रिपुरासा लुकुरक सावो बुबाग्रा मन्त्री बिया एमपी बिया एमएलए बिया बबाहाके बुरु रंनो तय फैमेना ओइसन खायो किन्तु तय फैखा ताबो गोबां मा बरक सावो बुबाग्रा निनि मन्त्री बिया मुख्यमंत्री बिया बबाहाके त्रिपुरासा रनि अमो तय फैने तिनि तय फैखाब्ले निरनि बुसकांगो जतनि मोबाइलो अमो तगो ताबो कपि एग्रीमेंट कपि बाक्सा ओ कपि नबो माने बुसो इंराजी बा बुसिखा माने विश्लेषण खाय नेगेटिवली नो कपि नानि बागै चेमि दङ खुंजोता कादि बुबाग्रा न पयतो सादि चिनिति प्रासाने मुक्ति अमो बायनो ओंनाय होम मिनिस्टार बो गसेजाक देशनि प्रधानमंत्री गसेजाक ओंया हेंके खायजे हेंके बुबाग्रा क्लियरलि साजा खायसि 100 ता गसेजामनि जागा 50 ता फामाखा 20 ता फामाखा मानायब्ले किसा तो मानायब्ले जों करा कुंखांके मानाय तेबो 100 ता बिसि 100 ता मानाय नेनि बिसिंसि आनि बिसिंसि चिनि बिसिंसि जदि कागलायलाहा नेनि थानसां मैया खरकसाते खरकसानो हाया हलायनाय के जों अमो मायांनाय हानि बाङै जों थानसा मांनाय तेबो कराके थानसा मांनाय अमसि चिनि बुबाग्रानि वानसुमु